बेयाव थानाय आइजोफोरा गावनि हौवाफोरनि गाननाय जोमनायखौ सुनानै होयो साबेसेया दोननाय आखाइ सोंनाय सुनानै बिचारि जिहेतु सामरा सेलवार जात Hello guys, welcome back to my YouTube channel and back to another video। तो हमारे गाँव में बैसागु का विदाई चल रहा है, तो इधर ही मैं जा रहा हूँ। आप लोगों को मैं बाद में दिखा तो गाइस आप लोग वीडियो को देखते रहना। आगुनि मेलेमजिबि साननो गोरों सुबुंफोरा बुंलांदों बैसागु माने बैसो दाजाब आगु होननानै बुंदों। थारमाने बोसोरनि बैसोनि आगु बेहाय फालिलाङो आरो बै मिनि रंजा फुर्ति खेलायै फालिनायनि गुबै ओंथिया जादों जाहाथे बै सोलिबाय थानाय बोसोराव जों रावबो खैदां खैफोद गैयाजासे जोंनि गेजेराव जे बिथांमोननि होलांनाय बिहोमाखौ गोसोखांनायजों लोगोसे बिथांमोन होलांनाय लामाजों जोङो उनसंनो सिगांनांगोन। दा दिनैनि बे समाव जों बुंनांगोन जोंनि गेजेराव राव थुनलाइ हारिमु फोथांनो थाखायनो गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांदों। रावखौ फोथांना लाखिनो थाखायनो जोंनो सुखिया मोनसे आलादा मोनसे राव सिनायथि जोंनो नांगौनि थाखायनो रमान हांखोनि सोरजिखांनायाव गोबां बेबायदि मुंख्लं जोंनि गेजेरनिफ्राय जालांदों। आलादा बर' न'खर सोरजिनो थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय गोबां बेबायदि मुंख्लंफोर जालांदों। दा बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो गोसोखांनांगोन। बिथांमोननि होलांनाय बिहोमाखौ जों जेब्लायबो गोसोखांनानै बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो सनमान होनांगोन। आङो आरोबाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। दिनैनि रंजानाय बुब्लियावबो जों बिथांमोनखौ गोसोखांबाय थानो हाथों बेखौनो आङो आरज गाबनानै आंनि जि मुंख्लंफोरनिसिम दाहा बावनाय बा बिबार बावनाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनाय खावलायनाय बे खावलायनायखौ लाखिनानै आं गुसुंथार बिबुंथिनि गेजेरजों आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। दानिया बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिर होजेनगिरि मानगोनां मुगल चन्द्र बर' सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। अभी हमारा कबूतर उड़ाने वाला हवाफारी खत्म हो गया। बैसागो जाग्रा खावा जानो हागोन ना नोङो? जानो हागोन नामा? जानाया जायो नङालै आसला खाथ्रासो जानो हागोन ना गोखाखो? आं गोखा जाया بدلت يا روح الخلد हागोन ना हाया जानो? खाथा मैगंलाय आंगा ओइ जासि बैसागो जाग्रा माखा ओइ एम्बौ वा दे माबा होनदो जोंनियाव मोसानो फैयाखैथ' माथा जानोसै बेदो गासैबोखौ खेबसेनो जय गसंनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोनखौ सोनाब फारसे फैनानै सानजा फारसे मोखां जानानै बयखौबो खेबसेयैनो खुलुमनो थाखाय गुरै खावलायदों। जोंहा समनि आंखाल, जोंहा बोथोरा जोंखौ खाबु होआखिसै। बेखायनो गोसो गोरा नोंथांमोनखौ सिगां फारसे गसंनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे नोंथांमोनखौ बिथांमोननो सुबुंफोर होनो थाखाय गुरै खावलायबाय। Really? बेखेवनानै होलांबाय। गिबियावनो बिथां गेदेमामोननिसिम आंनि सिबिनाय मान बावनायखौ बावहरनाय जाहैबाय। लोगोसेनो बे गेजेर बिजनेस दख'रा दुलाराय बर' फिसा आफादनिनो
अनजालु आफादगिरि अनजालु नेहाथारि बिथांमोननि गासै बिबानगिरि मा गामिनि गासै रायजो आरो गुबुन गुबुन गावनि हिन्जावजों अनजानो थाखाय हिन्जावनो मा मा होनांगोन संसार जानायाव जोंनो मा नांगोन बेफोरखौ जोंनो हौवाफोराबो गोसो होनांगोन जायनि जाहोनाव दिनै हिन्जावफोरा हौवाफोरनिफ्राय एरायलांबाय दं आरो एरायनायनिबो मोननैसो जाहोन दङ मानो होनबा बिथांमोना दिनै रेशन कार्डनि बिगोमा रेशन कार्डआबो बिसोरनि आखायावसो दङ संनानै जाग्रा गेसआबो बिथांमोननि आखायावसो दङ अरुणोदयनि गरसे गरनै मोननायाबो हिन्जावफोरनि आखायावसो दङ स्कुटि मोनोब्लाबो हिन्जावफोरासो मोनो दा गासैखौबो मोननायाव दा हिन्जावफोरा आइजोफोरा एसे खर' देरबाय आरो मोननैसो खामानिखौ एसे एरायनानै थाबाय आरो लोगोसेनो अरुणोदयनि रेशन कार्डनि बै आधार कार्ड पान कार्ड हैनो थांनायावनो फैसा गोनां खखाबाव दारि गोनां साफा हौवा लोगो बेयावनो गावनि हौवाखौ एसे आनज्रायबाय गावनि हौवाफोरखौ एसे मुगैनाय मोनबाय मोनामनाय मोनबाय बेयाव थानाय आइजोफोरा गावनि हौवाफोरनि गाननाय जोमनायखौ सुनानै होयो साबेसेया दिनै आखाइ सोंनाय सुनानै दा जायफोरा सुनानै होआ बिथांमोना एसे थान्दा दंबावो बेलेग खखाबाव दारि गोनां लोगो दा बेखायनो एबसुनि नोजोरा बेनो बैफोर गोमालांनाय आनज्रायनानै गासिबो रायजोफोरखौ हदाय मिनि खुसियाव लाखियो दिनै आसाम टिभिनि स्टेजाव नोंथाङा मा होनो মিনিটাতো মানে এটা আইন করে আপনি দিব লাগে মানে আপনার পৰা মই বিচাৰিছো এটো চামৰা চেলোৱাৰ জাত আপোনাৰ অনুৰোধটো মই আজি
बिखेक कारनानो अलप दुखुर बथा दिनै फैलाव बिथांनि थाखायनो बेयावबो आङो जिखिनि रंजानांगौमोन आं बेखौ रंजानो हायाखै बेखायनो सम आरो खाबु मोनोब्ला आं बेफोरबायदि खुसि मिनिनाय बेफोर हायसखौ आं माब्लाबा बुंगोन बेनि थाखाय नोंथांनो दिनै निमाहा बिनाय जायो আপনার ধন্যবাদ